Doncondro Suiparawo o jago lama kisa hanya kebangma tongo 5 km lama je hakor angke barono PWD no request kalaika je hakor ajago no it runani bagi engkang tabu karon omo direct ni soling inya tabu temani ngangke suru it borok rui kelang knai buskanggo wall bank by omo 5 km rojaja tongo Doncondro Suipara tu Lampra Bazar পর্যন্ত যে omo wall bank already जों दायरखा just all lama hamyano काम खालायनानै किसा गारि गुरा सलिनानै बागै बरनो अरो इट जाते बावै रुनानै बागै आं पैसा बरनो बर एक्सेप्ट खालायका जे बरनो रमरि मानखा बर जे lama hamya आजागन फाइर फाइका जे आंनि लगे सं आयं बर बिदि फाइ दङ जे आं अरो बिदि खालायका नरनबि माना खालायलाय दङ जे बर ता हागर तगै थांनाय जों नायो लामा आंले किन्तु आं ताबो सानाय लामा तंखाके जत्तनो फायनाय लामा काहामुना नांनाय जों तक मासा वाक मासा अमनि बागै आं सानाय जे जागानि लोकेशन आ जागा नरक PWD इंथों आर इंथों नरक अफिसार अफ कॉर्पोरेट खायदि कन्टेक्ट खायदि सान कांके माननाय हा जों सानो आं लासिया किराखेनो सानो के आं आनि एरिया आनि करबक सब डिविजन आं नायथक खालायनो बागि पारावो किसा मिसा सान कांके माननायबा आनि बागि किसा मिसा खनो मानो आनि बागि दिनि जों बिजिट खायबायजा जे आंबो दाउ हे करबंनि न आंबो आरो किसा बिजिट खालायका बिजिट खालायनानै परेबो आनि कतराव मालायका मालाय आं अरबो बिजिट खालायनो हायो एक्चुअली तिनि सानडे फाना किसा रेस्ट खालायना दंमाने रेस्ट खालायनो जे जाते अचिन्टन गायसिन दाबो आंनि दलराव आयं थांगौ जे बर'नो नायनो थानाय बर'नो पार्फेक्ट खालायनाय जेते आयं बोसोर बोसोर गथ' दंखा आबन बोसोर बिजिट खायनाय हामबाय जतननो दिपर गाहाम